बे ससियेल मिडियायाव माखासे खोथा ओंखारगासिनो दङ जास्ट नट एक्जेक्टलि क्लियारिफिकेशन किन्तु मा जामारनाय दिनै ससियेल मिडियायावहाय जेब्ला साननै सानथाम भार्डिक्ट होनायनिफ्राय दिनैहालागै जेब्ला बयबो बे जेल जानांनायनि बाथ्राखौ लिरगासिनो बुंगासिनो गाबगासिनो फोसावगासिनो बे समावहाय सानैसो मानसिया मा खालामदों बे इस्युखौ डाइभार्ट खालामनो थाखाय सोरनिबा मुं मुंख'नानैहाय गाज्रि पोस्ट होगासिनो दङ पोस्टखौ बयबो होनो हायो जोंबो सोरखौबा एटाक खालामनानै पोस्ट होनो हायो किन्तु जों मानसि हिसाबै जोंहा साननो हानाय गोहो दङ मेलेम एसेब्लाबो दङ बेखाय माखौ पोस्ट होयोब्ला मा जागोन जाया बेखौ साननानै गोसोब्लाबो जोङो रिप्लाइ होनो सानब्लाबो जों होआ खारन बेयाव बांद्राय गरम जानो हागौ किन्तु गुबुना बेफोरखौ लानानै बांद्राय पोस्ट होयो आं माबा मैखुम बसुमतारी नामा बिथाङा मोनसे पोस्ट होदों जे बोसोरनैसोनि आगोलाव माने खै बोसोरमाननि सिगाङावहाय सापागुरिनि सिगनेट हटेलाव मोनसे मिटिं जादोंमोन बे मिटिंआव फास्ट ट्रेकखौ लागोन ना लाया बिनि सायाव सावरायनाय सोर बेखौ लाहोनाय बेबादि मोनसे खोथा बुंदों आं बेखौ जिहेतु आयेनजों जरित खोथा आङो पार्सनेल खोथाबा आं रिप्लाइ होआ आंखौ सोरबा गाज्रि बुंब्लाबो आं मालाबाबो बुङा आं बिनि फिननाय होआ किन्तु बियो आयेनगत खोथा एनडिएफबिनि बे गिदिर जेंनाजों जरित खोथामोन बेयावहाय आं बेखौ बुंनो नागिरदों बिनि सिगाङावबो सोरबाया एसे बुंदोंमोन किन्तु इलेक्शन बोथोराव बुंनायखाय आं बिनि फिनखौ होआखैमोन दा गोदानै बुंफिननायखाय आं बेखौ एसे बुंनो नागिरदों 2017 नि 28 नभेम्बराव सोरखारनिफ्राय मोनसे प्रेस स्टेटमेन्ट ओंखारबाय पेपारफ्राव मिडियाफ्राव जे 1 डिसेम्बरनिफ्राय फास्ट ट्रेक बिजिरनाया जागायसिनगोन 2017 बेनिफ्राय 1 डिसेम्बरनिफ्राय जाबाय थ' बियो 28 तारिखनि पेपाराव ओंखारदों जों लोगो लोगोनो बै समनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांजों कन्टेक्ट खालामदों डेपुटि चिफजों कन्टेक्ट खालामदों गुवाहाटीयाव सानसेनि उनावनो जोङो लोगो हमदों जों सीएम जों एपइन्टमेन्ट लानो होनानै बेखौ बोरैहाय खमायनो हायो खारन फास्ट ट्रेक होनाय लोगो लोगो सानफ्रोमबो जागोन जोंनि एडभकेटआ गुबुन गोबां केस दङ बियो जोंनि केसखौल' सानफ्रोमबो बे एटेन्ड खालामनो हाया ओजों आरो फास्ट ट्रेक होयोब्ला मा जाहैगोन जों बयबो मिन्थिगौ बेवहाय जों बेखौ होजानो बानानै जाहाथे फास्ट ट्रेक होनायखौ बन्द खालामो बिनि थाखाय जोङो सावरायदों बिथांमोनजोंल' नङा बै समनि आईबीनि जइन्ट माबानि नर्थ इस्टनि जइन्ट डिरेक्टर तपन डेका बिथांखौबो नाब्ला आदाजों आंजों थांनानै लोगो हमहैदों आरो चिफ मिनिस्टारनि लिगेल एडभाइजार शान्तनु भरालीखौबो थांनानै आं लोगो हमहैदों एपइन्टमेन्ट लानानै जे बेखौ बन्द खालामनो नांगौ मानो बेबादि जाखो बिथांमोना बुंफ्लाबाय जे जों मिन्थिया मानो मिन्थिया खारन पेपारावनो होबावदों नभेम्बरनि मा तारिखआवमोन बियो नभेम्बरनि 3 तारिखआव ना मायाव आरो मोनसे प्रेसआव ओंखारदों पेपाराव ओंखारदों जे बे फास्ट ट्रेकखौ सोरखारा आसाम सोरखारा एप्रुभेल होबाय गनायथि होबाय होननानै स' बेफोर मथे जाय मा जाखो सोरखारनि डिसिसन हाइकर्टनि हास्थायनाय बेबादिहाय फास्ट ट्रेकआव थांबाय 1 डिसेम्बरनिफ्राय जों होबथानो सानब्लाबो होबथानो हायासै 1 डिसेम्बरनिफ्राय सोलि डिसेम्बर जानुवारि फेब्रुवारि मार्च एप्रिलनि 28 तारिखआव हटेल सिगनेटआव मिटिं जादों बेखौ एनडिएफबिआ लिंदों आदा नाब्लामोननि ग्रुपनिया बे मिटिंखौ लिंनाय बर'नि गासैबो संगठनखौ लिंदों आरो राजखान्थि हान्जाफोरखौबो लिंदों आरो इन्टेलेक्चुवेल्सफोरखौबो इन्डिभिजुवेलिबो लिंनाय आरो बे मिटिंआव जों बोजोबनिफ्राय जोंबो दङमोन बिथांमोनाबो बिपिसिपिआइनिफ्रायबो दङमोन स' बे मिटिंआव गोलाव सावरायनाय जाबाय जे आदामोननिफ्राय एनडिएफबिनिफ्राय बुंनाया बेनो जे मानो पिस प्रसेस जाबाय थानायाव मानो दिनै फास्ट ट्रेकआव होखो सोरखारा जुदि जोंनि समस्याखौ एसेबो सानाब्ला बिआर नाब्लाया एसेबांहालागै बुंनायखौ आंहा गोसोआव दङ जे बर'नि समस्याखौ समाधान खालामनो नागारनानै जुदि जोंखौ जेल होनायनिसो थाराथारि दौरादौरि खालामबाय थायोब्ला रावबो जुदि बेबादिहाय जोंनि प्रति जुदि मोजां मोनसे हद इच्छा दिन्थियाब्ला दरखार जायोब्ला जों आखायाव हाथियार लाफिननोबो जों रेडि बेहालागै बैखालि बे मिटिंआव बुंदों बे मिटिंआवहाय प्रमद बर' बिथाङाबो थांदों
स्पिच होनानै ओंखारबोदों जोबजासिम गैया लरेन्स इस्लारि बिथाङा खिन्थु जोबजासिम दङमोन गुबुन गुबुन संगठननि साहित्य सभानि गासैबो दङ जोबनायाव मोनसे थांखि लानाय जायो बेयाव बे मिटिंनि थांखिया बेसोमोन जे बे फास्ट ट्रेकखौ बोरै बन्द खालामनो हानो अलरेडि 5 मास सोलिबाय 1 डिसेम्बर 17 सननि 1 डिसेम्बरनिफ्राय सोलिदों मैखुन बसुमतारी बिथाङा जुदि मिन्थियाब्ला बिथाङाथ' मिडियानि मानसि मिथिनो नांगौ गासैबो इनफरमेशन थानांगौ मिडियानि मानसिया माब्ला मा एप्रुभेल फोसावनाय माब्ला पेपाराव फोसावनाय मा तारिखनिफ्राय स्टार्ट जानाय तो ओइ खालि बेखौ होबथानो थाखायसो बर'नि गासैबो संगठनफ्रा इन्टेलेक्चुयेलफ्रा ज' जानानै सोरखारनाव नारसिनहैनांगौ जाहाथे फास्ट ट्रेकखौ दैखाङो बिनि थाखायसो बे मिटिंखौ एनडिएफबिआ लिंनाय आरो बिनि थाखायनो मिटिं जोबनायनि सिगां सिगां मोनसे कमिटि दानाय बे कमिटियाव आंखौ दोनबावाखैसो न'नि होननानै बेवहाय साहित्य सभानि प्रेसिडेन्टखौ मुरब्बी हिसाबै लानानै विभिन्न संगठननि आनखि पार्टीनि बिपिएफनि इउपिपिएलनि एबसुनि गुबुन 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 संगठननि बेयाव मानसि सोनाय आरो माबा आबसुनिफ्राय लरेन्स इस्लारिया बेयाव सोद्रोमामोन बिथाङा जोबजासिम थादों आरो बे कमिटिया साननैसोनि उनाव चिफ मिनिस्टारनो मेमरेन्डाम होनो थांदोंमोन किन्तु चिफ मिनिस्टारखौ लोगो हमनो हायै ओइ खालि चिफ मिनिस्टारनि पिएनि आखायाव होखोना सोरनिबा आखायाव मेमरेन्डामखौ गथायनानै फैदों अर्थात सीएमजों जनानै बे फास्ट ट्रेकनि सायाव बे कमिटियाबो रायलायनाय जायाखसै बिनि उनाव दिनै ब्लेमखौ आंनो होदों आं सोलायनो फास्ट ट्रेकखौ लाबोनाय सोर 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 मा रावजों मा बुंनो सोरबा सोरखारा सोरबा हाइ कर्टआ सोरबा सिबिआइ कर्टआ सोरबा बुंनायखौ मानिगोन नामा जों सोरबा पार्सनेलि थांनानै फास्ट ट्रेक हो होनना बुंनो हायो नामा बेखिनि नलेजआ जुदि जोंहा गैया बेफोरबायदि नंखाय बाथ्रा बुंनानै जोंनि जायफ्रा आयेननि बागै बारा मिथिया बिसोरखौ माने उल्था लामाजों दैथिंनाया पाप इनाय बियो बिदि खालामनो नाङा फास्ट ट्रेकआ 5 मास जाखांबायमोन थेवब्लाबो एनडिएफबिआ नाजाबाय थादों बिनि गेजेराव जोङो सोर सोरखौ लोगो हमाखै आं बिश्वजित दैमारि बे समाव बिपिएफआव दङमोन एमपि बिथांखौ आङो बे माबानिफ्रायनो जेब्ला पेपाराव ओंखारबाय बे पेपार काटिंखौ हरलायलायनानै बिथांनो आं 5 मास कन्टेक्ट खालामबाय जे हिमन्त बिश्व शर्माखौ आंखौ एपइन्टमेन्ट हो बिथाङा 5 मास आंनो एपइन्टमेन्ट होनो हायाखसै बे समाव हिमन्त बिश्व शर्माया सीएम नङामोन आं मिन्थिगौ बेनो गासैखौबो बानायजोबो आरो गासै साननाय बिथांनि गुतै केलकुलेसन मथेनो दा बिदि जाफैजोब्बाय बिथांखौ लोगो हमनो एपइन्टमेन्ट होआसै सोंबाय मा रायज्लायनो आं होनबाय फास्ट ट्रेकनि सोमोन्दै रायज्लायनो आंनियाव मेसेज दङ आंनि फनाव आं माबासिम आङो कन्टेक्ट खालामनाय एप्रिलाव मिटिं जादों आं ओइ खालि सिगनेट हटेलाव मिटिङावबो आङो अपेनलि बुंदों सानसे मोनसे वाट्सएप ग्रुपावबो आं अपेनलि लिरदों जि ग्रुपाव बिश्वजित दैमारि गावबो दङ जे आं बिथांखौ कन्टेक्ट खालामदोंमोन 5 मास आं कन्टेक्ट खालामदों माबानिफ्राय डिसेम्बरनिफ्राय इनफेक्ट नभेम्बरनि लास्ट उइकआवनो आं बिथांखौ कन्टेक्ट खालामनाय बेनिफ्राय मालाबा बुङो हिमन्त बिश्व शर्माया मिटिङाव दङ बहाबा मालाबा बुङो त्रिपुरायाव थांदों मालाबा बुङो दिल्लीयाव थांदों बेबादिनो आंखौ 5 मास सम बायनानै लोगो हमहोनायनि बेबस्था खालामाखसै तो आं मानो लोगो हमनो नागिरनाय जाहाथे बे फास्ट ट्रेकखौ बन्द खालामो बिनि उनाव आं सोर आंहा जुदि इसेबां पावार थानायमोनब्ला बा सोर होनो आंनो बे पावारखौ बे मिनिथाव खोथा खिन्थु रोङा मालाय इसेबांथ' रोङा जानाङा बेनिखाय खम नलेजजों बायदिसिना बाथ्रा बानायनानै जोङो जोंनि रायजो राजाखौ मिसलिड खालामनो नाङा गोबाङाथ' नंगौ सानगोन सोरबाया बुंबावबाय रन्जन दैमारिया गावनो बिना लानायनि फास्ट ट्रेकखौ इज इट पसिबल हायो नामा बिनि थाखाय जोङो थाबायदिंबायदों बहा बहा सोर एमपिखौ लोगो हमदों मेमरेन्डाम होदों सोर सेन्ट्रेल मिनिस्टारखौ लोगो हमदों एनडिएफबिनिफ्राय बिजेपिनि लिडारफोरखौनो लोगो बिजेपिनि स्टेट आरएसएस लिडार पर्यन्त लोगो हमदों बिजेपिनि स्टेट प्रेसिडेन्टखौ लानानै सीएमखौ लानानै एमपि नर्थ इस्टनि अरुणाचलनिफ्राय जाय बिजेपिनि मिनिस्टार दङ बिसोरखौ सिन्थानो लोगो हमदों स' दैट जाहाथे फास्ट ट्रेकखौ बन्द खालामनो हायो हठात पेपाराव ओंखारबाय 28 माबायावहाय जे 1 डिसेम्बरनिफ्राय जासिगोन जों गोमोबाय शक मोनबाय
जों दुखुजों थानो हायाखै थेवब्लाबो जों सानसेबो डिले खालामालासिनो बेखौ कन्टेक्ट खालामलाय बैखौ लोगो हमनो नागिरलाय बैनियाव थांलाय जों थांदों खिन्थु जाय रावनिफ्रायबो जोङो मोजां फिननाय मोनाखिसै रावनिफ्रायबो बेखौ दैखांनायनि बाथ्राखौ जोंनो रावबो होआखिसै बिनि उनाव आरो सोरबाया बुंगोन मिथियाब्ला दाबुं मिथिब्ला बुं मिथियै खोथाखौ दाबुं मिथियै खोथाखौ बुंनानै गावनि रोङि नलेज गैयैखौ दादिन्थि जों बेफोरनि रिप्लाइ होनो गोसो जाया जोंहा समबो गैया सोरबाया दुनियानि नंबां जाबां खोथा फेसबुकाव लिरबाय थागोन जोंहा बेखौ नायै नायै जोङो रिप्लाइ होबाय थानो जोंहा सम गैया खिन्थु बियो जिहेतु बे फार्स्ट ट्रेकजों रिलेटेड नंथारै खोथाखौ फोसावदों नलेज गैयालासेनो रोंगौ बादि बुंनो थांदों बेखौ जोङो जुदि क्लियार खालामनानै होआब्ला जोंहाबो इनाय जागोन दिनै केसा जोबनानैनो फैबाय मोननै कर्टनिफ्राय आसामाव जोब्बाय आसामाव आरो खुनु लामायानो गैला बिथांमोनखौ बख'नायनि बेफोरनि सायाव बाथ्रा बुंनो नागारै डाइभार्ट खालामनो थाखाय रायजो राजाया गासैबो दिनै रन्जन दैमारि आरो जों लोगोसे 6 जनखौ आरोबाव थैजासिम साजा होनायनि थाखाय बयबो दुखु फोरमायनायखाय बिथांमोननि नाम लायै लायै लिरनायखाय दिनै बिनिफ्राय डाइभार्ट खालामनो नंबां जाबां खोथा फोसावब्ला बोरै जानो पाप नांगोन जाय बुंदों गासिबो हारिनि स्वार्थआव बुंदों जाय दुखु लादों गासिबो हारिनि स्वार्थआव दुखु लादों दिनै जेलाव थानायफ्रा गोथां मुंख्लं बिथांमोना दिनै बुंदों दाखालि जर्ज बर'आ बुंदों डन्ट वरी सिन्था खालामनो नाङा मेडाम उल्था बिसोर जोंखौ बुंहरदों जोंहा राव गोमायो दाखालि आदा नाब्लाया बुंदों बेफोर जाखायो रिभलिउसनारिस सासेनि जिउआव जों मिन्थिखायो थेवब्लाबो एकर्डनि उनाव जानायखाय आफसुस दं एकर्डआ जायामोनब्ला एकर्ड खालामहोनानै कनभिक्टेड पार्सनजोंनो एकर्ड खालामनानै थगायामोनब्ला आफसुस हयथ' बिथांमोनहाबो थानाय नङामोन दिनै बिथांमोनहाबो बे बाथ्राया आफसुस दं गभर्नमेन्टजों एकर्ड जायोबा गभर्नमेन्टनो जोंनो नांसिगौ जोंहा पिस एकर्ड जाबाय बिथांमोनजों जोंहा बेबादिहाय मोनसे सल्युशन जाबाय समाधान जाबाय बेवहाय बिथांमोनखौ जोङो दा समाजाव खामानि मावनो थाखाय नांगौ जोंहा आपत्ति गैया होनब्लानो खारन केसआनो सिबिआइसो सिबिआइआ सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि आन्डाराव बेखौ बुंहोनो हाखायो आं गोबांखौ बुंबाय प्रसेसखौ मा प्रसेसजों थांनानै बिथांमोनखौ बख'नो हायो खिन्थु बुदाय खालामाखिसै बेनिखाय दिनै इसुफोरखौ डाइभार्ट खालामनो मिन्थियै खोथाखौ जि बाथ्रानि सायाव खुनु नलेज गैया बे बाथ्राफोरखौ बुंनानै जाहाथे रायजो राजाखौ मिसलिड खालामा बेनि थाखाय आं खावलायबाय